लागाव गिजोबखायो आमगुरि मेलायावहाय बेरायफैदों ओरैनो जास्ट दिनैहाय मैयानिफ्राय जादों आरो 30 तारिखआव जोबगोननो खर' गिदिंबाय सोरबा खर' गिदिंलाबायबाय सोरबा खर' गिदिंबायलै नै ओमफ्राय आं एसे सोंनानै नायनि गाखोग्राफोरनाव मा जानो मोनो नोंसोरबो फैना गाखोफैनो हागोन ओमफ्राय नैबे नागोरथोला जाहैबाय नै सालु होथ'वाखै ओमफ्राय नैबेजोंहाय दङ आरो बैयावहाय ट्रेन दङ गाखोग्रा बैजों डान्स दं ओमफ्राय नैबे सालु जागासिनो आरो ओमफ्राय मा जानो मोनो आं एसे सोंलाबायनायसै गाखोनो ओरैहाय लाइनाव थाबावबाय नै मानसिफ्रा नों गाखोआखै बे लोगोफ्रा गाखोदों दा आं एसे सोंनायसै मा जाथाय मानसिफ्रा ग्रोनल' दंफैयो नै दासो फैलागासिनो दङ बा फैलाबायनाय मानसिफ्रा हौरैसो गिदिंनांगौ ओरै गांखाब मा जा मोनो गिथावथावसो खर' गिदिङाखै आयु बिदिसो ओरैहाय नागरथलाबो सालु जाबाय नै बेरायफैनो हागोन आमगुरि मेलायावहाय 30 तारिखसिम थागोननो ओरैनो जास्ट दिनैहाय बेरायफैनायजों लोगोसे भिडिअ लालाबायबाय आरो आं ओमफ्राय बैथिंजाय बिराद गोबां खेला गेलेग्रा माबाग्रा दङ आरो आं एसे देखायगोन नोंथांमोननो दसे देखायनि आं मा दं बबे साइडजों ओमफ्राय नै बिसोरनो सेलफि लागासिनो आरो नै बा नोंसोर गाखोआखै खर' गिदिंलायखायो नै इयाव एसे ओरै देखायलांनायसै नैबेबो सालु जाबाय बे सालु जाग्रोगासिनो दङ बेनिफ्राय नैबेखौ होनोसैलाय आरो नैबेखौ बे ब्रेक डेन्स होनो ना मा होनो ओमफ्राय नै बैयाव ट्रेना खागासिनो दङ नै लामदिं फरखाथिंसिम थाङो आरो इयो ट्रेना लामदिंसिम थाङो आं गाखोला औ गाखोनो नाङालै खर' गिदिङो बा बे लामदिंसिम थांगोन आरो बियो ओमफ्राय नै बे साइडजोंहाय मा लानो गोसो मोनो आरो नै एभेलेबेल बायदिसिना मोनजोबो ओरैहाय बेवायनो दाउ मोनबावबाय मासे नै बबा नै ओमफ्राय नै ओरैहाय फुरा बायदिसिना मोनजोबगोन आरो बेजोंहाय बे साइडजोंहाय ओमफ्राय आं ओइजोंहाय माबा माबि दावदै खेला माबा माबि हांसो खेला गेलेग्राजोंहाय थांनि हाब दाउआ गिदिर मोनबाय नै ना नानि मा 20 ताकानि मोनखादों बरियालै दा जाहैदो दे नानि 20 ताकानि मोनदों ने बेवहाय दे ओइजों थाङि आं एसे फैलागासिनो मानसिफ्रा दासो नै बबा मानसिफ्रा फैलागासिनो दं नै दासो हाय नै साफा दंलै इसोरबो मालाय जारुनो एसे बैजोंहाय दावदै खेला मा खेलाजों थांनि बेफोरो फुरा ओरैहाय रेस्टुरेन्टफोर गोजा जाहैबाय सेक होनायनि जानाय ना मा जानाय दाउ जानाय ना अमा हांनायनि जानाय मोनजाजोबो आरो ओमफ्राय नैबे साइडआव जाहैबाय फुरा गुरानि गेलेनाय आरोखि बायदि रोखोमनि खेला दं बेयावहाय सोरबा थैगोन सोरबा लाब मोनगोन सोरबा थाखा खामायगोन सोरबा हाजार थाखा गारगोन नैबे जायगायावनो आरोखि मोनफ्रोमबो खेला होनायानो बुंजोबनानै दं नै सोरनिबा खाफालाव गांलाब गांथाब थैलाङायसै बा सोरबा बायदिया बिदिनो मोननोसै बिदि आरोखि नैबे फुरा गेलेनायनि गोजा मा गेलेनायनि नायनाय फुरा बे खेला साबोन खेला मा खेला गोजा ओरैहाय नै दावदै खेला होदों आं एसे देखायनि दे रायजोफोर नायलांनो हागोन माबायदि जादों माबायदि जायाखै नै हांसोफ्रा मोनगोन मेल्ला ने
आं ओरैहाय देखायलांबावनि आयु माथो मादैने मनासे मोनबाय बेसेबां थांखो बेयावलाय औ 100नि नै बे मादैने लाब जादों नै बेने फुरा लाबखानाय मनासे मोनखाबाय आरो थाव गोथांखौनो औ लाब जाबाय बेने औ मोजां दे औ लाब मोनब्लाथाय बिराद मोजांखा ओमफ्राय नै सोरबा बायदिया दोआ दो थैलाङो आरोखि नै ओरैहाय बेवायाबा मोनदोंना मोनदिया मोनाखै ए ओरैहाय दाउदैसो नैबेहाय आं एसे ओरैहाय देखायलांनि नै बेनिबो गोबां मोनबाय हनै बा बेवाय सुदेमने फुरा सिंगारानै दख'ना खेला गुसुनाय लांनो हागोन आरोखि बरिया हांसोनिफ्राय लानानै थाखो दं दाउआ नै फुरानो गेलेना लांनो हागोन दा लोगोफोर नैबेजोंनो आरो गेलेग्राफ्रा गेलेनो हागोन मोनफ्रोमबो दखानानो बुंनानै थाजोबखायो आरोना दा आं देखायबाय थाला दिनैहाय जास्ट बेरायफैनायजों लोगोसे बेखिनि भिडिअखौहाय लानानै देखायनाय जाहैबाय नैसोरबो दावदै गेलेनो फैबाय ओरैबो लाबायबाय थसै